क'क्राझाराव बीजेपी दोलोनि जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय सा 90निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै बीजेपी दोलोआव जयनिं जाफैदों। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय समनि गेजेरावनो दिनै क'क्राझारनि गोदान फ्लाइअभार साखाथियाव थानाय क'क्राझार जिल्ला बीजेपीनि गाहाय मावखुलियाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बीपीएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि सा 90निबो बांसिन सोद्रोमाफोरा बीजेपी दोलोआव गोदानै हाबफैयो। गोदानै बीजेपीआव हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, रनेन्द्र नार्जारि, एमएलए राजीव ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बीजेपीनि आफादगिरि कबिता ब्रह्मजों लोगोसे दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा दुंब्रुदै बरायदों। दिनैहाय जोंनि बीजेपी पार्टीखौ मोजां मोननानै दिनैहाय 100 जानो सासे खम बिथांमोना दिनै जों जयनिं जाफैदों। बे जयनिं जानायनि मादाव दङ जोंहा सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि सासे भाइस प्रेसिडेन्ट अमर बसुमतारी बिथाङाबो जोंजों जयनिं जाफैदों आरो आवगायनि बारग' इउथ बिपि सेन्ट्रेलनि सेक्रेटारि स्टिफेन सांमा बिथाङाबो गावनि दलखौ लानानै फैदों। बिथाङा दा आवगायावबो गार' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरिमोन। बिथाङाबो दिनै जोंनि बीजेपीनि आइडिय'लजिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों जयनिं जाफैदों। थिग बिदिनो जयनिं जानो गोनां गोबां दंबावो, नाथाय समनि आंखाल दा जों लाथ'नो हायाखै। दा बीजेपीआव बयबो फैनो गोबां मानसिफ्रा आंजोंबो कन्टेक्टआव दं। सम फैयोब्ला जों लागोन। लानाया माने इलेक्सननि सिगांनो जोङो जेसेबां हागौ एसेबां लानो नाजागासिनो दं। बिथांमोना बुंदों दिनैहाय गावसोर जयनिं जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेथु जोंनि माननीय नरेन्द्र मदि बिथांनि मावनाय जेनाखि डाइरेक्ट आसनि गोबां बिटिआरनि जेनाखि गियाननि सोरां, अन्थाइ बिथांखि, सेल्फ हेल्प ग्रुप गोबां आसनि होनायखौ बिथांमोना मोजां मोनदों। दा बेनिफ्राय बेराफारसेथिंनिफ्राय आसामनिफ्राय अरुनदय होदों, सेल्फ हेल्प ग्रुपनो थखा होदों, सेन्ट्रेलनिफ्राय दिनै PMI होदों, फैसा गैयै ओरैनो माइरं मोनजादों, रेशन कार्ड न'खरै न'खरै रानना होदों आरो जाय बिथांमोना 4 लाख 5 लाखनि गाहायाव खामायगोन बिथांमोनाबो बेफोरबायदि आसनिखौ मोनगोन होननानै दिनैहाय जोंना माननीय नरेन्द्र बिथाङा डिक्लेयार होखाबाय। ओंखायनो बेफोर सुबिदाखौ नुनानै दिनैहाय बयबो फरायनायनि बेलायावनो बुं, गोदो मेडिकेल कलेजआ आसामाव मोननैल' दंमोन, दा 12था जाबाय। एम्सआ गोदो गंनैल' दंमोन, दा 14था जाहैबाय। IIT गोबां जाबाय। मोनफा मोनफा डेभेलपमेन्टखौ नुनानै दानि गोरों गोरा मानसिफ्रा दिनैहाय बीजेपीआव जगदान जागासिनो दं। गोरों गोरा मानसिफ्रा जाय साननो गोरों बिसोर बीजेपीआव जगदान जायो। मानो होनना बुङोब्ला डेभेलपमेन्टआ जथेस्थ' जादों। भारत बर्षआव जेनाखि 500 बोसोरनि सिगां 500 बोसोर जुजिबाय थानानै गोबां मानसिया जेल जादों, गोबां मानसिया थैलांदों, बुथार जादों, राम मन्दिर बानायनो हादों। गोदो नाथाय कंग्रेसआ बेखौ मावनानै होआखै। 60 बोसोर सासन खालामनायाव बिथांमोना मावना होनांगौमोन, होआखै। 370 आर्टिकेल उथायदों, बेखौ कंग्रेसआ मालाबा मावनानै होआखै। बेखौ 10 बोसोरावनो जोंना नरेन्द्र मदिया मावनानै होदों। नंगौना नङा? गोबां गिदिर गिदिर सारा भारतआवनो दा मदिया गोबां जायगायाव हिन्दुफोरनि मन्दिर लुनानै होदों। सारा भारतआव माबा प्रिथिबियावनो जेरावखि थाङा मानो प्रिथिबियाव वार्ल्डआव जेरावखि जायगायाव थाङा मानो मदिखौ बयबो सनमान होयो। बिथाङा दिनै जुजिगासिनो दङ। 3 नाम्बाराव वार्ल्डआव 3 नाम्बार पजिशनाव लाबोनो, अब्ला जोंनि इक'नमिक्सआ बारायगोन, थाखा फैसा जोंना बारायगोन। बेफोरखौ जोंनि गोरों गोराफ्रा बुजिजोब्बाय दा। नंगौना नङा? दा बेनिखायनो बयबो दिनैहाय मोजां मोननानै दिनै बे 100था जयनिं जाफैदों आरो गोबां जयनिं जाबावनांगौ दङ। आरो गोदो कंग्रेसनि दिनाव मामोन? 2 लाखबानो टेक्स होनांगौमोन जोङो। दा जों 5 लाखसिम टेक्स होनाङा। बेफोरथ' जोंनि रायजो राजानिनो सुबिदा ना। PM किसान साफ्रोमबो मानसिया मास मोनथाम 2000 मोनगासिनो दं। नोंथांमोना सोंनो हागोन, बबे सोंगोन। UPSC कचिंनि थाखाय दिनै स्पट 50 उपेन्द्रनाथ स्पट 50 बानायदों। गोबां स्टुडेन्टफ्रा दिनैहाय पास जानानै SS अफिसार जादों, नङा होमबा? IPS जादों, सोरबा डक्टर इन्जिनियार जादों, नङा होमबा? बेफोरबायदि एथ' डेभेलपमेन्ट जासेयावबो
जुदि बिजेपिखौ सापर्ट होआबा सोरखौथो होबावनो दा बे बेलायावनो दा बिजेपिखौ सापर्ट होदों आरोखि क'क्राझार लकसभा बियाबनि जे एनडिएनि बिजाथिखौ देरहाहरनांगौनि थाखाय नोंथाङा रायजो राजाफोर आरो बिजेपि अनसायगिरिफोरखौ मा बुंनो सानो? ना जोंथ' एनडिए हिसाबै सरकारखौ होदों जों एनडिए हिसाबै नंगौ जों मोनथाम एलायन्स जोंहा एजिपि आरो बिजेपि आरो इउपिपिएल दा टिकेटआथ' बयबो पार्टियानो बिदोंमोन नाथाय जोङो इउपिपिएलनो होनाय जादों दा जोङो हाबगोन रायजो राजाखौ जों अलरेडि जोंनि जायनाखि कार्जकर्ता बिथांमोना मावग्रा गाहाय लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव मावग्रा गेजेर लेभेलाव मावग्रा बिथांमोनखौ जोङो खावलायहरजोबखाबाय जेरैखि जाया जोंहा फैगौ नैबे निर्बासनाव जयन्त बसुमतारीखौ जेरैबाबो 2.5 लाख भटआव देरहासार खालामनांगौ होननानै जोङो खोथाखौ बिथांमोनखौ बुजायहरखाजोब्बाय निस्सय देरहागोन बिपिएफनि बिजाथिजों माबायदि जुजिगोन? फुराना पार्टि हिसाबै बिथांमोनाबो दङ बिथांमोनाबो बिपिएफआबो बिथांमोना गैया नङा दङ फुराना पार्टि हिसाबै थागोन बिसोरबो गेलेगोन देरनाय देरहानायखौ जेलाना रिजाल्ट मोनगोन अब्ला मिथिगोन दा दिनैनि बेलायाव जों साननानै नुहुरो मोनथाम गाहाम सरकार थानाय सरकारजों इलेकसन गेलेनानै देरहानायाथ' सम्भब नङा मथा मथि जोंनानो जय जागोन आरोखि जोंनि एनडिए पार्टियानो जय जागोन आरोखि बर्थमान बिपिएफनि थासारिया माबायदि जिहेतु गोबां एमसिएलएफोरा बिपिएफनि दा बुंनो थाङोब्लाथ' सिगांनिफ्राय बिराद गाज्रिसिनाव दङ बिपिएफनि थासारिया दाखालिबो बिथां सेन्ट्रेलनिनो इउथनि प्रेसिडेन्ट जय बसुमतारी बिथाङा गारनानै इउपिएलआव जयै जाहैदों बेफोरखौ नायोब्ला दिनैबो भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफनि इउथनि सासे जयनिं जादों दा बिदिखौ नायोब्ला बिसोरनि स्ट्रेंथआ दुरबलनिफ्राय दुरबल जालांदों होननानै आं साननो हायो आरोखि 2025आव जिहेतु फैगासिनो बिटिसि इलेक्सन बिपिएफआ माबायदि थासारियाव जाहैगोन? बेखौथ' हमनो हाला मा जायो बे राजनितिक खोथा गाबोननो मा जायो दिनै मा जायो बे उननि बाथ्रा बेखौ उनाव बुंसिगोन दे